बे बिराद जाल्ला आङो स्पिकार बर'फ्राथ' बेफोरखौ बुजिया दा स्पिकारा मोनसे संबिधानिक मासि खुलुमबाय रायजोफोर लोगोसे नोंथांमोना खोनाखाबाय बा नुखाबाय मानगोनां बिस्वजित दैमारि सारा मा बाथ्रा बुंखो नंगौना नङा आंनि बे चेनेलाव मानगोनां मानिजाथाव सारमोन दं मानिजाथाव गेदेमाफोर दं मानिजाथाव आदा आबौमोन दं लोगोसे मानिजाथाव आंनिनो फंबाय बिनानावमोन दङ नोंथांमोननि सेराव आङो मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि बुंनाय एसे भिडिअखौ लानानै फैदों बे भिडिअखौ नोंथांमोना कमप्लिट नायखांनायनि उनावहाय आंनिसिम कमेन्ट हरनो दाबाव लोगोसे मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि बुंनाय भिडिअनि सिगाङावहाय आं फंनैसो नोंथांमोननि सेराव बाथ्रा सावरायनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैबाय नोंथांमोना आंनि बुंनाय बाथ्राफोरखौबो दान्दिसे सम खोनासंगोन होननानै आं मिजिंथिबाय जेरावनोखि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा बे बाथ्रायानो जाहैबाय मा बर'फोरा बे बाथ्राखौ जेबो बुजिया जेरावनोखि जाय मासियाव दिनैनि समाव मानगोनां बिस्वजित दैमारि सारा जिरायनानै दं बा जाय मासिखौ लानानै बिथाङा गावनि पावारखौ लानानै दं बे मासियाव जिरायनानै थानाय बैफोर माखासे बाथ्राफोरखौ जोंनि बर' मानसिफोरा बुजिया होननानै बिथाङा दिनैनि समाव थांखिनानै बुंनाय बायदि जादों दा बे बिथिंनि बेलायाव आं बे बाथ्राखौसो बुंनो सानदों मानगोनां बिस्वजित दैमारि सारनिसिम दिनैनि बे समाव जाय मासिनि बाथ्राखौ लानानै बा दिनैनि बे समाव जाय मासियाव नोंथाङा जिरायनानै बे बाथ्रा फंसेखौ बुंदों जे बर'फोरा बे बाथ्राखौ बुजिया नाथाय नोंथाङा बे मासियाव जिरायनो माबोरै खाबु मोनदों बै बर' रायजो राजाफोरनि थाखायसो नोंथाङा बे चेयाराव दिनैनि समाव जिरायनो खाबु मोनदों बै रोजा रोजा बर' सुबुंफोरा गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ नोंथांनो भट थुनानै नोंथांखौ देरहासार खालामनानैसो नोंथाङा नैबे दिनैनि मासियाव नोंथाङा जिरायनानै थानो खाबु मोनदों नाथाय नोंथाङा दिनैनि समाव मा बुंदों मोनसे बाथ्राया मा जों गासै बर' फिसाफोरखौनो थांखिनानै बुंनाय जादों जेरावनोखि जोंनि बर' मानसिफोरा जोंनि बर' सुबुंफोरा दा समाव जाय मासियाव जिरायनानै दङ मानगोनां बिस्वजित दैमारि सारा बे मासिनि बागै जेबो मिथिया जेबो बुजिया बे बाथ्राखौ नोंथाङा दिनैनि समाव थांखिनानै बुंदों नाथाय नोंथांनि बुंनाय बाथ्रानि सायाव दिनैयो आङो स्पेसियेलि एक्सेप्टेबल मोनाखै बा गनायथाव नङा जेरावनोखि नोंथाङा बे बाथ्राखौ दिनैनि समाव बेफोरबायदि बुंथावनामोन नोंथाङा सासे गोरों जोंनि हारिनि सासे गोख्रों साननो गोरों बा गोरों सासे पलिटिशियान बा पलिटिकेल लिडार नोंथांखौ जों दिनैनि समावबो जोंनि गासै हारिनि सुबुंफोरा सनमान होयो नाथाय नोंथाङा दिनैनि समाव जोंनि गासै हारिनि बर' सुबुंफोरखौ थांखिनानै बर' सुबुंफोरा बेनि सायाव बुजिया बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथाङा दिनैनि समाव बुंनामोन जानो हागौ जोंनि माखासे सुबुंफोरा नोंथांनि बे जिरायनानै थानाय मासिनि बागै गोबां रायजो राजाफोरा मिथिया नाथाय बे नङा जि बै गासै जोंनि हारिनि बर' सुबुंफोरखौ थांखिनानै बर' मानसिफोरा बर' सुबुंफोरा बेनि बागै जेबो मिथिया दिनैनि समाव नोंथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंजायामोन जोंनि गासै बर' हारिखौनो थांखिनानै बुंनायनि बाथ्रानि सायाव आंहा गोजोननाय मोनाखै आं बेनि सायाव आं दुखु मोनदों मोनसे बाथ्राया मा रायजो राजा नोंथांमोन ओरैबायदि लिडारफोर दं जोंनि हारिनि गेजेराव जायफोर लिडारफोरानोखि जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ लानानै साफा साफा लिडारनि महरखौ आबुं खालामनो हायो बैफोर लिडारफोरा जों रायजो राजानिफ्राय भटखौ मोनखांनायनि उनावहाय बैसोरो गावबा गाव साफा साफा पलिटिकेल लिडार जाखांनायनि उनावहाय गावसोरनि मासिखौ बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि बिथांमोना बाहायबोनो नाजानाय बा बाहायबोनाय लिडारबो जोंनि हारिनि गेजेराव दङ जेरावनोखि जोंनि दासान्दिनि जिबायदि थासारि जोंनि हारिनि जाबायदि गुलाय गुजाय थासारि बैफोर गुलाय गुजाय थासारिया बैफोर सानै साथामसो गोरोंबाबो रोङै बायदि रोंनानैबो रोङै बायदि बै माखासे जोंनि हारि लिडारफोरनि थाखायनो दिनैनि बे थासारिया बांसिननिफ्राय बांसिन जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समाव बेसेबां लासिं सिं बाथ्रा दिनैनि बे स्टेजखौ जोंनि गासै बर' हारिनि रायजो राजाफोरा नुगोन होननानै मालाबाबो सिमाङावबो सानाखैमोन नाथाय दिनैनि समाव
जों गासै रायजो राजाफ्रानो भुगिनांगौ जानानै फैबाय सोरबा सासे पलिटिकेल लिडारनि गोरोन्थि जायोब्लाबो जोंनि गासै हारिनि रायजो राजाफ्रा भुगिनांगौ जानानै फैयो मा खालामनो बेबो जोंनि हारिनि सासे लिडार जेरावनोखि जोंनि हारिनि सुबुंफोरानो बिथांखौबो भट होनानै सासे लिडार खालामहरदों बेखायनो सोरबा सासे पलिटिकेल लिडारा माबा मोनसे गोरोन्थि मावब्लाबो जोंनि गासै रायजो राजाफोरा थाबैनो बेखौ निमाहा होनानै बिखौ अनसायफिननानै बिथांनि बे पलिटिकेल केरियाराव बिथांखौ मदद होफिननाय जोंनि हारिनि गेजेराव गोबां जाथायबो जालांफिनबाय सोरबा जायखिजाया पलिटिकेल लिडारानो जायाथों मानो जों रायजो राजाफोरा बे पलिटिकेल लिडारखौ जों जुदि माबा मोनसे रायजोनि हेंथा मावनाय बा रायजोनि हेंथा कमेन्ट शेयार खालामनाय जों जुदि नुयोब्ला जोंहा बुंनो हानाय मोनथाय दं रायजो राजा नोंथांमोन रावबो गिनाङा जोंहा मोनथाय दङ मानो मोनथाय दङ स्पेसियली मोनसे फिसा बाथ्रा बुङि आङो मोनथाया गोबां रोखोमनि दङ नाथाय मोनसे मोनथायनि गेजेराव आं बे बाथ्राखौ बुंगोन जेरावनोखि बैफोर लिडारा नोंसोरनि आंनि जों गासै रायजो राजानि बे बेसेन गोसा भटखौ लानानैसो बिथांमोना बे पावार गोनां सियाराव जिरायहैनो खाबु मोनो बा चान्स मोनो जों जुदि रायजो राजाफ्रा बिथांखौ जुदि सापर्ट होआबा बैसोरखौ जुदि जोङो दैखांहराबा बिसोर मालाबाबो बै जायगायाव जिरायहैनो खाबु मोना बेखायनो जों गासै रायजो राजाफ्रा दिनैनि समाव सांग्रां जा सोरबायदि पलिटिकेल लिडारा माबायदि कमेन्ट शेयार खालामदों जोंनि गेजेराव बे बाथ्रानि उन जों गासै रायजो राजाफ्रा दिनैनि समाव बिजिरनांगौ बिजिरनानै जुदि जों रायजो राजानि थाखाय जुदि एक्सेप्टेबल नङाबा गनायथाव जुदि नङाब्ला बे लिडारनि एगेन्स्टआव जोङो बाथ्रा बुंनो हानाय मोनथाय दं आरो समाव जोङो बाथ्रा बुंनांगोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन बे बिराद जारला आङो स्पिकार बर'फ्राथ' बेफोरखौ बुजिया दा स्पिकारा मोनसे संबिधानिक मासि माने संबिजिदारि मासि बे संबिजिदारि मासियाव जनाय लोगो लोगो बियो माने निउट्रेल जायो जेरै राष्ट्रपतिया संबिजिदारि मासि बेबायदिनो नोङो माने मा होनो गभर्नरा संबिजिदारि मासि नोङो जास्टिसफ्रा संबिजिदारि मासि बिजिरगिरिफ्रा आरो स्पिकाराबो संबिजिदारि मासि जोङो खुनु राजखान्थि हान्जानि मिथिङाव थानो हाया राजखान्थि सावरायनायाव जोङो थानो हाया दा बड'लेण्डआव BTC नि इलेक्शना जिहेतु फैथारगौ नालाय बयनावबो खालि इलेक्शनल' फैबाय थाबाय आरो बेखौ लानानैनो जिहेतु बायदिसिना राजखान्थि हान्जाया गावबा गाव दा रिहार्सल होगासिनो दङ बे बेलायाव BJPआबो दाख्लै मानाव गेदेर चिफ मिनिस्टारा फोसावबाय जे जों BJPआबो हारसिङै बेवहाय इलेक्शन गेलेगोन ओंखायनो बयबो साखाफारा जानांगौ बेखौ जानाय लोगो लोगो बायदिसिना बयबो एनालाइसिस खालामबाय आरो बे एनालाइसिसआव UPPL जाबा सोर जागोन बेयावथ' मानाव गेदेर प्रमद बर' दं BPF जाबा सोर जागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि दं BJP जाबा सोर जागोनलै साला बे बिस्वजितआनो जानो हागौलै माने आंखौबो ओरैनो नाम लालाबायनानै रायलायबाय थानायाव बे बाथ्राफ्रा फैदों खौरां बिलाइनि बाथ्रा मानसिनि एनालाइसिस इलेक्शनाव आंहा बेक्तिगत जेबो गैया आरो दाथ' आंखौ चिफ मिनिस्टार जानो हागौ होननानै होगासिनो दं पेपाराव जे माने दानि गिबि मन्थ्रिया जुदि माने गोजौआव सेन्ट्रेलाव थाङोब्ला आसामनि गिबि मन्थ्रिया सोर सोर जानो हागौ दा बेवहाय साब्रै साबा मानसिनि गेजेराव बिस्वजित दैमारियाबो आसामनि गिबि मन्थ्रि जानांगौ आरो बेबायदि सोंबाय थानोसैलाय आंखौ दा नामा ओंखारलायबाय दा बेफोर जेबो नङा मानसिफ्रा सावरायो जे मा जानो हागौ मा जानो हाया गावबा गाव जेखौ साननो हायो बेखौ लानानै खालामो आंनि फारसेनिफ्राय बेक्तिगत आंहा जेबो गैया आरो आं लुबैयो जायखि पार्टियानो सरकार जाया बियो सुबुंनि मोजांनि थाखाय हादोरनि मोजांनि थाखाय खामानि मावलांबाय थाबानो जाबाय बे पलिटिकेल थासारिजों जोंनि ओनसोला गाज्रिनिफ्राय गाज्रि जुदि जालांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि गासै सुबुंफोरा खौसे जानानै साग्रिद जानानै जोङो गसंथानोबो गोनां जानो हागौ रायजो राजा नोंथांमोन बेखायनो बे सम आरो बोथोरखौ नोंथांमोना मोजाङै बिजिरै साग्रिद जानो रेडि जानानै थाखा जै बर' हारिनि जै बर' बिमानि खुलुमबाय।